हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव बरायबाय। नै दिनै जोंहा 22 जानुवारि बे 22 जानुवारियानो जाहैबाय जोंनि आस्राबारि एमपि फरायसालियाव एक्सटार्नेल इभालुसन डे दङ गणोत्सवनि। दा बे गणोत्सवनि इभालुसन डेआव जोंनि फरायसाफोरनि आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव मोनसे मर्निं एसेमब्लि लादों। बे मर्निं एसेमब्लिया सोलिगासिनो दङ। दा अब्ला जोंनि मर्निं एसेमब्लियाव मा हाबाफारि लानाय जायो आरो माबायदि जोंनि फरायसालिनि फरायसाफोरा माबायदि पारफरमेन्स खालामनाय जायो, दा बेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनाय जाबाय। नोंथांमोना कमेन्टआव हरनो हागोन माबायदि जादों आरो माबायदि जानांगौमोन, माबायदि पारफरमेन्स खालामबावोब्ला जाहाथे मर्निं एसेमब्लिया साबसिन जायो, जाहाथे सार बिथांमोनहा नायगिरि बिथांमोना जाहाथे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरो आं बेनि थाखाय खावलायबाय। आङो जोंनि फरायसालिनि मर्निं एसेमब्लिखौ दिन्थिबाय। दा अब्ला नोंथांमोना नायनानै जाज खालाम आरो बेनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्ला आं गोजोननाय मोनगौ। दा जोंहा एक्सटार्नेल इभालुएटर दङ। दा बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायबाय। बेनिफ्राय जोंनि आस्राबारि भिसिडिसिनि चेयारमेन मानाव गेदेर दं, बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायबाय। लोगोसे गाहाय फोरोंगिरि मुस्रि कलेन्द्र बसुमतारी बिथांखौबो जोङो मान होनानै लेंहरदों आरो बेनिफ्राय तेरनदुवार्स आनसलिकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनबो जोंनि हाबाफारियाव नुजाफैनो हादों। साबायखर बिथांमोननिसिम, नोंथांमोना नुजाफैनानै जोंनि बे मर्निं एसेमब्लि समखौ जोबोद मेहेरगोनाङै खालामफैबाय। बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। बुहुमनि जेरावबो नागिरना जोनोमाव मोनदोंना नागिरनानै आंनि आंगो हादोर, आंनि सिखोन हादोर। बेबायदि समायना, बेबायदि थासम, बेबायदि आंनि हादोर। आंनि जोनोमभुरि, आंनि बिमा अश्रि, आइसाननो नोंनि मोखांखौ खनसे लुबैनाय आंनि ज्वारि। आंनि आंगो हादोर, आंनि सिखोन हादोर। बेबायदि समायना, बेबायदि थासम, बेबायदि आंनि हादोर। আমার আওয়াজ থেকে শুরু করুন। पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंग इंद्र हिमाचल यमुना गंग उत्कल सरस्वती तरंग शुभ शुभ नामे जागे शुभ शुभ आशीष मांगे जागे शुभ जय गाथा जन गण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे। Now, next, सामने पर घूमो। Next. सोंथि सोंनाय जोंनि आस्राबारि एमपि फरायसालिया बबे जिल्लानि सिङाव दं? चिरां जिल्लानि सिङाव दं। आसामनि राजथावनिनि मुङा मा? जों बबे हादरनि सिङाव दं? दानि भारत हादरनि हादरगिरिनि मुङा मा? द्रौपदी मुर्मु। बर' हारिनि बिफा होनना सोरखौ गाबज्रिनाय जायो? उपेन्द्रनाथ ब्रह्म। स्टार्ट आरज। दा जोंहा मर्निं एसेमब्लि जोबखांनायनि उनावनो एक्सटार्नेल इभालुएटर आरो बेनिफ्राय चेयारमेन बिथांमोन आरो सार गाहाय फोरोंगिरि सारजों आरो गासै फोरोंगिरि सार आरो गार्जेनफोरनि नुजाथिनाय फरायसाफोरनि गार्जेनफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों इभालुएसननि कुइसन पेपार आरो OMR सिट कुइसन पेपारफोरखौ अपेन खालामनाय जायो
आरो बिनि उनाव अपेन खालामखांनायनि उनाव चेक खालामफिनबावनाय जायो बे दंना गैया बेखौ नायखांनानै बेफोर गासै चेक खालामनाय खामानिया जोबनायनि उनाव इभालुएसनखौ होनाय जायो आरो इभालुएसन डेखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनाय जायासै बेनिफ्राय दिनै दा हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो 2:30 जोङो ओंखामखौ मोनजाबाय बयबो जाबाय गार्जेनफोर फरायसाफोरा दहायनो जानानै थांबाय बेनिफ्राय दा गार्जेनफोर ज'